इसोर फोथायदों नोंसोर हयथार नाथाय फिसाफोर होनदों फंनैसो आंनि गियान नोंसोर लाथावना आरो नोंसिनि जिबनाव नांगौ बायदियै And how the hits फुजियोब्ला इसोरखौ मोनोबा मोनखांसिगौ फिसा होनदों खुलुमोबा इसोरखौ मोनोबा मोनखांसिगौ फिसा होनदों नाथाय इसोरनि मोननांगौ गुना गुबुन बेनो जाहैबाय नोंनि आखल राव बे जाहैबाय इसोरखौ फुजिनायनि अनावृष्टिनि दासो नांगौ बायदि गुन आफाया रावनिबो माबा मोनसे होनाय जानाय लानाय फुजिनाय माबा मोनसे बिदि नङा इसोरखौ मोननांगौआ इसोरखौ मोनो इसोरा मोजां मोनो इसोरा अनो इसोरा नोंनि खाथियाव थायो जेला नों इसोरनि थार गुनखौ सोलोङो जेला नों इसोरनि थार गुनखौ अनावृष्टि गावनि सोलेराव बाहायो अब्लासो इसोरा अरायबो बे मनुष्यखौ अनो आरो गावनि फिसा होननानै बार बार गावनि गोरबोआव बजबनानै बे लायो बिनिखायनो होनदों फिसा फुजिनानै इसोरखौ मोना फोथायनाया माखौ बुङो फोथायनानै नों जाहाथे गावखौ मोजाङाव दोनो गावखौ फाबाव दालाङा लाबासिनो गोजोन आरो खुसि अरायबो गावनि जिउआव थायो गावनो गाव बेखौसो फोथायनाय होनो फिसा फोथायनायखौ मानो होनदों इसोरखौ फोथायोबा नोंहा गिनाय थायो इसोरखौ मानियोबा नोंहा सिमायाव थायो इसोरखौ अनावृष्टि हिदाम शादन अरायबो लोगोआव थायोबा नों श्रेष्ठ आरो गोजोनथावना मानसि जायो जुदि नों गोजोनथावना मानसि जायोबा संसारनि गासिबो मनुष्या मोजां नों बायदिनो जाजोबगोन फिसा जुदि नों गाज्रियोब्ला होमबा बे बुहुमा खामदों नुवाखै दिनै सोरनि बोराबनायाव सोरनि दायाव सोर बोराबनानै दिनै मा जोबलांनो थांदों बे जोबलांनाय समखौ सोर अनावृष्टिखौ सोर सहायगोन मनुष्यासो सहायगोन बिनिखायनो बुंदों नोंजों जुदि सोरबा दायनिगिरि खामानि मावोबा नोंबो बेखौ रागा जोंनानै साजा होयोब्ला अब्ला बे मिथिंगायाबो दिनै बिदिनो जादों होमब्ला लेट्स ब्रिं द हाउट टीम बिनिखायनो बुंदों अरायबो इसोरखौ मोनोब्ला सिबिनायाल' माखाय बे नोंनि आखलखौ सोलोंनो थाखायसो आखलखौ मोजां खालामनो थाखायसो सिबिनाय अर्थआ या सिबिनाय आखला थादों होनदों मानोना बे सिबिनायजों नोंनि आखल आखुआ गोबांसे अनावृष्टि हिदा नोंनि जिउ खुंनायाव नोंनि हाबाफारियाव नोंखौ मदद होयो होनदों जेरैहाय मेसेवरेदा आलारि सावनाय सम बे आलारि सावनाय समखौ इसोरखौ आलारि सावनांगौ होननायनि लेखायैनो नोंहा फुङाव मावनांगौ हाबाफारि ओंखाम ओंख्रि थोरसि लथा गासिबो स्रां जायो बे आलारिखौ गोसोखांनायनि लोगो लोगोनो बेखौ मावनो सिखारनायावनो नोंनि हाबाफारियाबो गासिबो जाफालांजोबो आरो नों सुस्थ' जानानै थायो अब्ला बेफोर गासिबो आलारिनि सावनायनिजोंनो लोगोसे नोंनि देहाखौबो फोसाबफालांनाय जायो सानदों दिनै इसोर सिबिनाय थक सुब्रिना दाहा बिसिम थाक सुबिदा इसोर सिबियोब्ला नोंनि सम मथे जानाय सम मथे लोंनाय सम मथे मावनाय सम मथे थानाय गासिबो बेफोर आखला गासिबो मानसि बायदि सोलिनो हायो आरो नोंनि जिउआव बेमार आजारनिफ्राय गोजान खालामनो नों हायो फिसा बेनिखायनो सिबिनाय आखलखौ इसोरा होदों बेनिखायनो बेखौनो बुंदों थार इसोर आत्मानि इसोरखौ मोनोब्ला नोंनि आखलनि बेक्ति बे अनावृष्टि जेरैहाय आलारि सावनानै मावनांगौ हाबाफारिनिनो नोंनि आत्मानि अनासुब्रिद हाबाफारि दङ कर्म बेखौ गासिबो थार समय मावलांबानो नों इसोरजों अनजायो फिसा मिथियाखैमोन बै जुगावहाय इसोरजों माबोरै अनजानांगौ फुजिबानो अनो खोमा इसोरा बे सानदोंमोन नाथाय बिदि नङा जुदि नों मोनसे जायगायाव फुजिबाय थाबाय दिनै इसोरखौ दङ खाथियाव होनानै गोबांसै फुजिबायनो नाथाय नोंनि आखला जे गुबुन जालांगासिनो दं इसोरा अनि बायदि जालांगासिनो इसोरा सुखुयि बायदि नोंनि आखल खोन्थागासिनो दं नों आरज गाबबाबो आरज लाबाबो बेयाव जेबो लाब थानाय नङा होनदों गासिबोनो गुदियानो जादों गासिबो गुनियानो जादों नोंनि गियानासो जादों नोंनि सोलिनांगौ आखलनि गियान नोंनि बुंनाय रावनि आखलनि राव बेफोर गासिबो थार आरो नंगौ जाथारनांगोन होनदों